खुलुमबाय। आंनि गोदान इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों सेल्फ मेड रानि बर'आ। खन्थाइनि मुं आं सोंनो गोसो जायो। फैदो दानिया खन्थाइखौ जागायलांदिनि। आं सोंनो गोसो जायो, आं सोंनो गोसो जायो, खनले खनले अरजों सावग्लिजानाय उनावबो जिउमाया माबोरै जोनोम लाफिननो हायो मानसिनि गोरबोआव? आं सोंनो गोसो जायो, अख्राङाव बिरथिं बायग्रा मासे दाउआ माबोरै मोनदांनो हायो मोनद' बोथोरनि फाराग? आं सोंनो गोसो जायो, उन्दुलांनाय जरासे मेगना माबोरै नुनो हायो फोरजा बेंनायनि सिमां? आं सोंनो गोसो जायो, साननि सोराङाव आन्दायग्रा मासे एम्फौआ हरनि खोमसियाव जानजि फिदिं फिदिं मोसाग्लांनो माबोरै हायो? आं सोंनो गोसो जायो, बिमानि गोरबोआव 9 दान 9 सान खुद्रि खुद्रि जोनोम लानाय खुदिया सासेया बोथोर सोलायनाय बादि गाब्रुंग'लांनाय बादि माबोरै फबसिनना दोननो हायो जोनोम बुब्लिनि गोथार मोन्दांथि? आरो माबोरै बिसोर बन्द'गाव दोनहरनो हायो बिमा अनसुलिनि खुद्रिनाय गाबनाय आरो मिनिनायफोरखौ? बोथोरालाय बोथोरखासै, दिनै सान्दुंब्ला गाबोन अखा, दिनै दुफाङा बारजों बिखा मावहोदोंब्ला गाबोननो उदाङा सुग्लायहोगोन मावलिनाय थाइजौ बिबारनि मिनिनायजों। दिनै गोलोम बोथोरा दुंखाव होदोंब्ला बैसुमुथिनि सोलेर, गाबोननो दैज्लाङा अखा हादैजों सिदोब खालामफैगोन बिनि गोरबो। सना गाबनि माइ बिदांजों मेसेंनि दुब्लिया दिनै समायफ्लेदोंब्ला गोजां बोथोरनि हावाराव गाबोननो साखथिख'गोन फोथारनि आगानफोर। साननि उनाव दान, दाननि उनाव बोसोर, सम बाबेनगोन, बोथोर थांगोन, नोंबो आंबो बयबो बिदिनो सानसे रुंग'लांगोन। थेवबो आं सोंनो गोसो जायो, बारसे गलाबनि फाइलियानो माबोरै खुंहोनो हायो मोनसे संसार? सान हर गाग्लिजा गाग्लिजा लोरलाज्रेद जालांनाय दुब्लि हाग्राया मिनियै मिनियै माबोरै गोबानो हायो निहोरफोरनि थरथिं? आरो आंगो आंगो मोनदांनाय सानरेबफ्रानो माबोरै गावस्राहोनो हायो खाबथानानै दोननाय जरासे हां? खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। खोनासंनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावबाय। लोगोसे आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव।